नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो जोबजासिम नायबानो जाबाय गासैबो भिडिअखौहाय नङाबा जेबो बुजिनाय नङा थाम्बनेल टाइटेल नुबाबो थ' एसे गाज्रि कमेन्टफोरखौबो दिन्थिनाय जायो नालाय थ' बेनिखायनो एसे मोजां कमेन्टखौबो दिन्थिनो होनना सानबाय आरो आङो ना थ' गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' बांद्राय पेक बुगुबाय थाला भिडिअखौ सुरु खालामनोसै। नोंथांमोनाथ' बे गेम सिरिजनि भिडिअखौ नुखाबायानो रिल्स भिडिअखौ नाथाय बिनि कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लानोसै मोजां मोननैसो कमेन्ट बेखौबो नायदो कमेन्ट बे मा बुंखो नाइस बाजैनो आच्छा नै आरोबाव कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो स' बिउटिफुलनो वाव नै बेखौबो नायबानो जाबाय कमेन्ट बे मा बुंखो गोथां गोग्राम जाग्रा रानि मुखार्जिनो नै आरोबाव कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो बालाबारियाव मा खालामहैदों आब' गेमस्रिनो कोई बात नहीं। नोंथांमोनाथ' बे रेशमानि भिडिअखौ नुबाय नाथाय बिनि कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लानोसै जों कमेन्ट मोननैसो बेखौबो नायदो बे मा बुंखो आयौ सना हटनो बे फाग्ला बिदिजों जायो नै आरोबाव कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो जाननो नै नायना लादो कमेन्टखौहाय बे मा बुंखो माइक्रासनो हाय नै आरोबाव कमेन्ट नायदो बे मा बुंखो भेरि हट एन्ड बिउटिफुलनो ओ भाई मारो मुझे मारो ओइ साम' जोंनो बे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय। नोंथांमोनाथ' बे फान्थाव सिरिनि भिडिअखौ नुबायानो नाथाय बिनि कमेन्टफोरखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायना लानोसै जों मोननैसो कमेन्ट नायदो बे मा बुंखो होखाव मादै दै लुना होनो नै आरोबाव कमेन्ट नायदो बे मा बुंखो खम जारलानो नै बेखौबो नायबानो जाबाय कमेन्ट बे मा बुंखो एक्टिंआ बरियानो नै नायदो बिदिब्ला बे मा बुंखो नोंना साम'आनो अलसियासो होनो थ' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबायानो कमेन्टफोरखौहाय थ' एसे बोरैबा कमेन्टफोरखौबो दिन्थिनाय जायो नालाय नोंथांमोननो थ' बिनिखायनो एसे मोजां कमेन्टफोरखौबो दिन्थिनाय जाबाय आरोना थ' जिखियानो जाया मानोथ' जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना रस भिडिअ फैबाय दोङो नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय।